हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय नोंथांखौ डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलावहाय गासैखौबो लोगोफोर बरायना लाग्रोबाय लोगोफोर दा लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर नोंथांनि थाखाय लानानै फैलायबाय दा बेनि जाहोना जाबाय नोंथांमोननि साख्रिनि सोमोन्दै आङो बे भिडिअखौ लाना फैदों दे लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबनायसिम नाय अब्लासो बुजिगोन लोगोफोर दा जोंहा गोदान साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों दा नोंथांमोननि साख्रिनि पस्टआहाय भेकेन्सिफोरा गोबां बुरजा दङ बेनिफ्राय नोंथांमोना बेंकआवहाय खामानिखौ मावनो मोनगोन आरोखि ना लोगोफोर दा आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंहाय गासैखौबो खिन्थाहरगोन नोंथांमोननि फरायनाया बेसेबां नांगौ नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जानांगोन बे बेंकनि साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय मावनो मोननो थाखाय दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायजोबग्रोबानो जाबाय लोगोफोर अब्लानो बुजिगोन आरो आं नोंथांमोननो खिन्थाहरनोसै लोगोफोर बे नटिसखौहाय माब्ला ओंखारा आरो जोङो बारा गोबाव खालामा थाबैनो जोङो नटिसखौ नायनो लोगोफोर दा बे साख्रियाहाय फैदों नोंथांमोननि बर'दा बेंकनिफ्राय फैदों दे लोगोफोर बे साख्रियाहाय नोंथांमोननिया बर'दा बेंकनिफ्राय ओंखारनाय साख्रि बे दा बिनि साख्रियाथ' एप्लाइआ जागासिनो दं अनलाइन प्रसेस हिसाबैहाय दा लास्ट डेटआहाय आं नोंथांमोननो खिन्थाहरखानोसै जोंहा नैबे आगस्ट मासआ जोबनोसै बारा गोबाव सम गैखाला 7 तारिख सेप्तेम्बरसिम थागोन दे लोगोफोर लास्ट डेटआहाय नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय दा बेनि थाखाय नोंथांमोननि भेकेन्सिया बेवहाय दङ लकेल बेंक अफिसार हिसाबै नोंथांमोना मावनो हागोन लोगोफोर साख्रिखौहाय बेनिफ्राय भेकेन्सिया दङ लोगोफोर 2482 दङ ओमफ्राय नोंथांमोननि बैसोआ मिनिमाम 21 इयार्स जाथारनांगोन मानि नोंथांमोना 21 बोसोर जानायनिफ्रायसो एप्लाइ खालामनो हागोन 30 बोसोर बैसोसिम दे लोगोफोर दा बेनिफ्राय नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन जाहैबायलाय बेवहाय होनो नाय लोगोफोर ग्रेजुवेट पास नोंथांमोना जेनेरेल नोंथांमोना ग्रेजुवेट पास जाब्लानो हागोन जाहैबाय दे लोगोफोर ओमफ्राय पोस्ट क्वालिफिकेसन एक्सपिरियेन्स हिसाबै नोंथांमोना मा बिदों जायखिजाया बेंकनिफ्राय नोंथांमोना 1 इयार मिनिमाम क्वालिफिकेसन एक्सपिरियेन्स गोनां नोंथांमोना मावखांनाय जाब्लाबो जागोन होननानै बिथांमोना बेवहाय बिदों दे लोगोफोर नोंथांमोना एक्सपिरियेन्स बिबावदों लोगोफोर जोंहा आसाम स्टेटआवहाय लोगोफोर लेंगुवेज हिसाबै नोंथांमोना एसामिस बड' मोननैल' मोनदों दै लोगोफोर बेवहाय ओमफ्राय भेकेन्सिया टटेल जोंहा निउ भेकेन्सिसा दं जाहैबाय टटेल जोंहा 34 बेनिफ्राय बेवहाय आनफिल्ड भेकेन्सिस माने लांदां जायगा बे दं जाहैबाय 6 जन दै लोगोफोर दा बेबायदि पस्टआहाय ओंखारना फैदों आरोखि ना लोगोफोर टटेल बेवहाय लोगोफोर अल इन्डिया बेवहाय 2482 था बेवहाय साख्रिनि रेगुलार भेकेन्सिसाहाय दङ दै लोगोफोर बेनिफ्राय लोगोफोर एप्लिकेसन फिस दङ 850 फैसा नोंथांमोनाहाय अनलाइन फिस खालामनांगोन लोगोफोर जेनेरेल EWS OBC केन्डिडेटफोराहाय बेनिफ्राय 175 नोंथांमोना फैसा पेमेन्ट दानांगोन SC ST PWD एक्स सार्भिसमेन बिथांमोनाहाय दे लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामनाय समावहाय दा स्केल पेया जोबोद मोजां नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आं बेखौ खिन्थाहरबाय थानांगौ होननानै सानला लोगोफोर आं माखासे इम्परटेन्सफोरखौल' नोंथांमोननो खिन्थाहरनोसै दे लोगोफोर दा बै प्रबेशन पिरियडआहाय लोगोफोर 1 इयार माने 12 मान्थ्स नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन दे लोगोफोर दा नोंथांमोननि बे जबसाहाय कन्ट्रेक्चुएल बायदि जाहैगोन जाहैबाय दे लोगोफोर कन्ट्रेक्चुएल टाइपनि दा नोंथांमोनाहाय 1 इयार एंगेजमेन्ट जानानै थानानै नोंथांमोना चान्स मोनोब्ला नोंथांमोननि बे पिरियडआहाय लोगोफोर बारायनोबो हागौ दे लोगोफोर दा फार्स्टआव अनलाइन टेस्ट दा बे अनलाइन टेस्ट एग्जामावहाय साबजेक्टफोरा नायदो मोनब्रै साबजेक्टनिफ्राय फैगोन 120 मार्क्सनि फैगोन कुइसनाहाय ओमफ्राय 120 था बेवहाय कुइसन थागोन 120 मार्क्सनि जागोन लोगोफोर दा बेवहाय 120 मिनिट्स नोंथांमोना टाइमखौ मोनदों दै लोगोफोर 1.5 घन्टा ओमफ्राय बेवहाय इंलिसजोंल' फैगोन दै लोगोफोर बे कुइसनाहाय इंलिस टाइपनि जागोन आरो बेखौ नोंथांमोना नैबावहाय मोनसे गोसोआव लानाय लोगोफोर There will be penalty for wrong answer in all sections for each questions for which a wrong answer has been given by the candidate 0.25 or marks assigned to that question will be deducted as penalty to arrive at corrected score. माने लोगोफोर नोंथांमोना 0.25 नोंथांमोनाव नेगेटिभ मार्किं दं माने नोंथाङा जुदि रं एन्सार होनानै हरोब्ला नोंथांनाव हाखानाय निफ्राय नोंथांनावहाय 0.25 मार्क्स मोनसेयावहाय दाननाय जागोन होनदों काट खालामनाय जागोन होननानै बिथांमोना बुंदों दे लोगोफोर नोंथांनि मार्क्सखौहाय दा नायदो लोगोफोर अनलाइन टेस्ट हिसाबै लोगोफोर नोंथांमोननि
आसाम स्टेटनियाहाय लोगोफोर जायगाया नायबानो जाबाय नै मा जायगायाव दंहाय एग्जाम सेन्टाराहाय गुवाहाटि जरहाट सिलचर डिब्रुगड़ तेजपुर नोंथांमोना मोनबा जायगायावहाय नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौ चयस खालामनानै एग्जामखौहाय हैनो हागोन दे लोगोफोर दा बेनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो जि हायो एसेनो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जायफ्रा ग्रेजुवेट पास जानानै दं ओरैनो नोंथांमोना जेनेरेल फरायनाय नोंथांमोना डिग्री पास जानायब्लाबो नोंथांमोना हायो नालाय लोगोफोर इन्टारेस्टेडब्ला एप्लाइ खालामबानो जाबाय दे लोगोफोर अनलाइन टेस्टल' जागोन जोंहा खेबसेल' एग्जाम जागोन लोगोफोर बेनिफ्राय डाइरेक्ट नोंथांमोननि साख्रि दे लोगोफोर लास्ट डेटआहाय सेप्तेम्बरनि 7 तारिखआव जोबगोन जायफ्रा इन्टारेस्टेड एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना दासिमबो आंनि खनले खावलायहरबाय थानायावबो नोंथांमोना चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै नोंथांमोना चेनेलखौहाय अनलाइन गासैबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबानो जाबाय दे लोगोफोर चेनेलावहाय एक्टिभ थाबाय था बिनि थाखाय नोंथांमोना गोदान भिडिअ बे चेनेलनि गेजेरजोंहाय मोनलांबाय थानो हागोन दे लोगोफोर देन लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल नाइस टु मीट यू बाय बाय